ओमफ्राय जोंना नै बेनो हौवा गोदाना ओमफ्राय हिन्जाव गोदाना बे जाहैबाय आंथ' बिहामजोसो जाहैबाय ओमफ्राय बाराद्रायबो डायलगबो होजानाय नंलिया ना मा बुङो ने ओमफ्राय अबेनिफ्राय लाबोदों एसे खोन्थाहरदो मा गामिनिफ्राय मा हामलायबादा आदसा ओमफ्राय बिहामजोफोर गोसोआव मोजां मोनदों दा आं माने सोमोन्दोआव बिहामजोसो जायो एसे उसुबिदा जाबाय नालाय एसे गोगोम डायलग होगौसैमोन आङो ना मा बुङो गोदोथ' आङो नोंसिनाव थायोमोनलै मिथिखागौ दा कुम्फु माइस्टारजों मार्शेल आर्ट्स टिचारजों दा बेबायदि आरोखि गोदोनिफ्रायनो लोगो मोनलायबाय थाखानायनिखा बे बाबुजोंथ' ओमफ्राय मोजां दा बेबायदि आरो मेरिज जाबाय बहुद मोजांनि बाथ्रा लोगोफोर दिनै हाबा जाफैबाय आङो आमगुरि थानानि सिङाव थानाय राजपारा गामियावहाय ओमफ्राय दा हाबायावहाय माबायदि हिन्जाव गोदानफ्रा हौवा गोदानफ्रा माबायदि ओमफ्राय हाबाया माबायदि जालांदों आङो एसे भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायलांनो सानदों दा नायलांनो हागोन आरो ओमफ्राय बहुद इन्टारेस्टिं जादों आरोना दिनैनि हाबाया दा ओरैहाय रेडि जाबाय जेथुनाखि हिन्जाव गोदान लागोखौ बरायनानै लांनो नै बाजैमोना आब'मोना ओरैबायदि ओमफ्राय ओरैबायदि मोसाखासिगोन दा नै बे आलथियासिनखा मोसानायाव नै दा बेबायदि आरोखि ओमफ्राय फुरा रेडि जाजोब्बाय नै मोसानोहाय ओरै दङ नै हिन्जाव गोदान लागोफोर ओमफ्राय जोंना हौवा गोदाननि बिमा नैबेनो ने बाजै दिनै समायसिनलायदों माथो ओमफ्राय नै जोंना हौवा गोदानबो होनजायो हौवा गोदाननि बिफा जाहैबाय ओमफ्राय मोजां दा खबर सबर मोजां फंबाय औ स्रां स्रां मोनो रा एसे ने औ खुसि ने औ एकदम बिहामजो गिदिर मोनग्रोनायनि थाखाय बिराद खुसि औ बबेनिफ्राय लाबोदों एसे खिथाहरदो हामलायबादा औ दा फाइनालि मेन गेटआव मोनफैबाय आङो बेजों लोगोसे ओरैहाय नै हौवा गोदान हिन्जाव गोदाना नेनानै दं ओमफ्राय दा हिन्जाव गोदानाबा नै एसे बे माबा फोरोंफैथिदों आरोखि दाबा हिन्जाव गोदानाबा गामो ना मायो गामा गामा दा दा नै बेबायदि आरोखि फुरा लाइन जानानै दं नै हौवा गोदाननि बिफा जाहैबाय हौवा गोदाननि बिमा हौवा गोदाननि बिब' हौवा गोदाननि फंबाय ने ओमफ्राय नै रिसिप्टाराबा मा जाजोबोथाय सा नै बेबायदि आरोखि दा लाइन जानानै थाबाय आरोखि ओमफ्राय दा बेबायदिनो आरो ओरैहाय नै फुरा लाइन जानानै दङ ओमफ्राय आङो सिङाव हाबहैगासिनो दङ आरो बिराद मोजां जादों ओमफ्राय दे आदा साहेन मा दायथ'आव मोनदों बेबो आदायाबा आलासि रिसिभ खालामग्रा नामा आलासि रिसिभ खालामग्रालै आदसा दे औ बिराद मोजांनि बाथ्रा दा बेबायदि आरोखि ओरैहाय नै फुरा आलासिफोरखौहाय बेयावहाय फज'फैनाय जासिगोन ओमफ्राय ओरैहाय संनाय खावनाया रेडि जाजोब्बाय नै फुरानो गोबांथार बेबायदिनो बेदर ओंखाम ओंख्रि संनाय जादों ओरैहाय नै बेदरफ्रा मोनबायानो नै मोनबाय अमा बेदर ओमफ्राय ओरै दङ नै दाउ बेदर नै लकेल बेबायदि आरोखि ओरैहाय नै संजोब्बाय बोरमा संदों नैबे खावनाया बोरमाबो दङ नै मैसोबो दङ औ नैबे अमा बेदर बेबायदि आरोखि ओरै संगासिनो दङ नै मानै गुजराति मैसो
मैसोआ मैसो मानै नैबे खोबनाया मैसो आदसा औ मा मोनदों गुजराती मैसो माबायदि गथो होनो गुजरातीखौलाय गं ओरै गं खंख्रि आदसा दे बिराद मोजांनि बाथ्रा दा बेदरा मैसोबो दं आरो ओमफ्राय बयबो जायफ्रा जानो गोसो जानो हागोन माने होदेरजोबखायो आरो ओमफ्राय नों लाब्रा संदों ने आदा संदों औ ओमफ्राय नै ओरैहाय माखासे संनाय खावनायाव हेल्प होजोबदों नै ओमफ्राय नै ओरैहाय फुरा खायफा दाउ सावदों मा होनदों गोजां बोथोराव बरिया जाबाय असायनो असायनायावसो बरियानो आस्सा दे जाबाय रा नुनानै दंखासै ओमफ्राय दा बेबायदि आरोखि बे मोनजेनबाय ने औ मोनजेनबाय औ दा फुरा रेडि खालामनानै दोनखाबाय आरोखि नै दा फार्स्ट टाइमाव हिन्जाव गोदान लागोफोरखौ जाहोग्रोनाय जासिगोन आरो दा बेफोरबायदि बैयावहाय डाइनिं हलावहाय फुरा रेडि जाजोबखाबाय आं एसे रेडि ओमफ्राय नै ओरैहाय बिनानावमोना थोरसि लथा नोंसोरो थोरसि लथा राननायाव बाहागो लाबाय आदसा दे ओमफ्राय नै ओरैहाय बेदरफ्रा रेडि खालामनानै दोनजोबखाबाय नै बाजैया मा रानगोन ओंखाम आदसा काटारेन ग्रुप नो मा होनो बेबायदि साइज नुलाय मालायदों माथो नोंसोरखौ दिनै दा नै बेबायदि आरोखि ओमफ्रायथ' नोंसोरो सिंगारावबो बिराद स्मार्टखा औ दहाय रोजाबनायाव नुदों आङो ओरैहाय बाजैयाबो देन्जारखा मोसानायाव ओमफ्राय दा जायफ्रा हिन्जाव गोदान लागो नैबेयावहाय फुरा जिरायहोनानै जाहोहरनोसै आरोना बेदरफ्राखौथ' मा दं मा गैया नोंथांमोनानो निस्सय खोनाखाबाय दा बेबायदि आरोखि बेनो बांद्राय रं नाम्बार फैयो बेने एलाय नै दा बेबायदि आरोखि नंगौखायसो होनखादों दा ओमफ्राय नैहाय मा